दिनैनि जिबायदि हाबाफारि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बिसेस करे कैथलिक ख्रिस्टियान फोथायारिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव माने सम होनना बुंनो हायो। मानो होनबा जों ओरैबायदि मोनना लादों, जों सासे कैथलिक फोथायारि हिसाबै माने लामनो समनिफ्रायनो गोबाव समनिफ्रायनो जोङो ओरैबायदि उसुबिदा मोन्दोंमोन, जेरावनोखि जोंहा माने मालाबाफोर बेबायदि मेल मिटिंफोर जेब्लानोखि जोङो खुंनो लुबैयो, बे समाव जायगानि थाखाय जोंहा दासिम जों मालाबा उसुबिदा मोनो आरो ओरैबायदिबो जायो मालाबा जोंहा मिशन पारिसफोराव जुदिও जों सुबिदाखौ मोनो आरो थांबानो जों बिसोरनिफ्राय जोङो मददखौ मोनोब्लाबो अब्लाबो जोंनिफ्राय मिशना जेब्लानोखि बेस्थ'आव थायो गुबुन गुबुन खामानिखौ लानानै, अब्ला जों गुबुन गुबुन खामानिनि थाखाय बा प्रग्रामनि थाखाय जोंहा माने एसे उसुबिदा जायो। जिनि थाखाय दिनैनि जिबायदि माबा आगान बिथांमोन BTC सरकारनिफ्राय जोंनो होनाय जादों, दा जोंनि थाखाय उननि समाव बिराद सुबिदा जागोन। आरो बेजोंनो जोंनि फोथायारिल' नङा, गुबुन गुबुन जायफोरा माने बे कमप्लेक्स एबा माने गेस्ट हाउसखौ बाहायनो लुबैयो, बिथांमोनाबो जुदि दरखारब्ला प्रसिडियर मोनसे फर्मालिटि फल' खालामनानै बेखौ बाहायनो हानायनि मोनसे सुबिदाखौ मोनगोन। आरो जों सानो बे जोंनि बर' हारिनिल' नङा, गुबुन गुबुन जायफोरा बिनि जायगानि थाखाय एसे दरखार जाना फैयो सम लानानै, दा बिथांमोनखौबो जों बे सुबिदाखौ होगोन आरो। दा बे समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। थांनाय बोसोरसे सिगाङावनो जोङो सावरायनानै जे कैथलिक फोथायारिफोरनि थाखाय मोनसे गेस्ट हाउस लुनो थाखाय प्रप'जेल मोनसे लाबोदोंमोन आरो बे प्रप'जेलखौ जोङो देग्लाय जोंनि इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टआव जोङो 99 लाख मोनसे फान्ड हमनानै बेखौ सेंसन खालामनाय जादों आरो बेखौ रेभारेन्ड फादार देबेन कसारिनि मुङाव लुफुंनो थाखाय थिग खालामनाय जादों। आङो बेखौनो नोंथांमोननिसिम साबायखरबो बावनो सानो आरो लोगोसे बे समाव खावलायनोबो सानो जे जोङो बुहुमाव थांना थानाय सुबुं माहारिखौ गोथार आरो गोग्गो लामाजों दैदेनलांनो थाखाय जोंनि धोरोमनि माखासे फोरोंनाय आरो स्पिरिचुवेल माखासे प्रेक्टिस, बेनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जायो आरो बेवहाय धोरोम आफादफ्रा जोबोद गोख्रोङैनो बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गोदो गोदायनिफ्रायनो बिबान लाबोदों।